Hi guys, आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो दिनैहाय मोनसे ब्लग लाना दिन्थिफैबावलायबाय गामाखालिनि बायदिनो। दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोंहा नै माइ हानो सम जाबायानोसै, माइफ्रा एकदम मोनलाजोब्बाय। आं बेखौनो नोंथांमोननो एसे लाबोलायबाय। साननैसोनि उनावनो माइफ्रा हाजोबनो हासिगोन आरोखि। ओमफ्राय नैबे माइ नायनो थांनाय समावनो जोंहा नैबे सावथाल गथ'खौ लोगो मोननायसै। बे माने एन्जर सानो थांदों बेलासि समखाय। बिसोर माने एन्जराव बिराद ज्रोमथार नालाय, ओंखायनो आं बेखौनो दसे लाखिनानै एन्जरखौ माबायदि सायो एसे सोंलाबायबाय आरोखि। बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामलायबाय। माथो लाबोबावनो गाइसमोन, बेफोरबायदिखौनो ओरैनो लाबोसाबलाबायबाय। जाबाबो जायाबाबो नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। बेनिफ्राय लास्टसिम नायनानै होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय दै। दा खोथाया जाहैबाय देग्लाय बोरैबा बोरै माइफ्रा एसे मोजाङानो जादों। खारन माइ गायजेननाय समावथ' एसे मोजाङानो जाबाय, उनावहायसो लास्टआव एसे माबा जादोंमोन आरोखि। गरम बोथोरजों एसे बोरैबा जादोंमोन। गरमा माने एसे बारा जानानै माने दैफ्रा एसे रानलाजोबदोंमोन। उनावहायथ' बिराद मोजां जाफिननो हमबाय। दैफ्रा अखा हाफिनबाय नालाय। दाखालिनि बे अखा हानायानो जोबोरैनो मोजां जादों। खारन बे समाव अखा हायामोनब्ला मानसिफ्रा एसे उसुबिदा जागौमोन। माने गरमा थानो हायि बायदि जादोंमोन। बेलेग बोसोराव माबायदिमोन बेखौथ' मिथिला। देग्लायथ' बोथोरा ओरैबायदि माने आसुरित आरोखि। गरमाबो माने हायि बायदि मोनबायमोन। गरमजों सहायनो हाया जादोंमोन आरोखि। थेवब्लाबो मानसिफ्रा बिदिनो सहायनानै थाबाय आरो माइ दैफ्राबो एसे मोजाङानो जाबाय। आं बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय। थिगासे जोङो जोबजासिम नायलांदो अननानै। साननैसोनि उनावनो गासिखौबो हाजोबजासिगोन। दा नै माखासेफ्रा बिदिनो हाख्ला बिदिनो जालांजोब्बाय आरोखि। थेंक इउ। पाइसे माने औ बैयाव मैगं लायदोंमोन आं। এনেকুৱা হে গদ এইটো কি কয় চৌতালত? গদ পান না কি কয়? গদু। বাপৰে বাপ, হাতত লাগি গ'লে একদম ৰেডি হ'ব। বাপৰে, কেইটা পায় এটা ৰাতি? নাপায়? গদু নাপায় আজিকালি? হা? দে বাপৰে। দে যাবি দে বাবু। কি নাম তোমাৰ? হা? স্বপ্না হাঁসদা। বাপৰে।